खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोना एथ' दुखुआव दं सोरबा ओंखाम जायाखै सोरबा एसेबां फैसा गारदोंमोन मा खालामनो मा मानो जागासिनो आरो आं मैयानिफ्रायनो बे खबरखौ मोननायनि उननिफ्रायनो जोंनि जा बर' इउटिउबार आं गुबुननिखौ जेबो पात्ता लाया लोगोफोर आं जोंनि बर' हारिनि मोजांखौसो लुबैयो स' बेनिखायनो गिदिर गिदिर बर' इउटिउबार जायफोर पाबजिनि सोमोन्दै बुंदों बिथांमोननि कमेन्ट बक्सआव आं थांनानै फरायहैदों मैयानिफ्रायनो दिनै फुङावबो आं फरायदों नोंथांमोननिफ्राय गोबां कमेन्ट फैदों गोबां आं ओंखाम जायाखै आदा आं एसेबां फैसा गारदोंमोन आं एसेबां फैसा गारदोंमोन स' बेफोरखौ नुनानै आं दिनै आंनि जा भिडिअ आपल'ड होखानो गोनांमोन बेखौ आं दोनथ'नानै बे भिडिअखौ आं दिनै फुङाव बानायब्रबदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आरो नोंथांमोना थाम्बनेइलाव जा नुदों बे सैथो खोथा लोगोफोर आरो आंनि बे जोंनि जै बर' हारिनि फेमिलिनि जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आं चेनेलखौ नायो बिथांमोना मिथिखागौ आं बे चेनेलाव नंगुबै खोथानि अनगायै जेबो खोथा बुङा बुहुमनियानो जा जोंनि हादरनियानो जा आं नंगुबै खोथाफोरनि सायावल' सावरायो स' दिनैनि थाम्बनेइलाबो नोंथांमोना बेखौ फोथायनो गोब्राब मोनदोंब्लाबो बे जोंनिया नंगुबै खोथा पाबजिया जोंनि हादराव फैफिनगोन आरो रोखा बेखौ आं बुङो लोगोफोर जास्ट नोंथांमोना नेथ'नांगौ आरो माबोरै फैफिनगोन मानि थाखाय फैफिनगोन बेफोरखौ नोंथांमोना भिडिअ मोनथिनानै मोनगोन जोबथिसिम नायोब्ला आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै आर'ज नोंथांमोना गोबां गोदान भिउवार्स फैदों जानो हागौ दिनै स' नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोन बादि बर'फोरानो जों बर' रावजों इउटिउब बानायग्राफोरखौ सापर्ट खालामाब्ला सोर सापर्ट खालामगोन नङाब्ला लोगोफोर स' बेनिखायनो प्लिज भिडिअखौ जागायनायनि सिगांनो बे साबस्क्राइब बाटनखौ थुनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोबां बिदिनो गोमोथाव सोमोनांथाव नंगुबै खोथाफोरनि सायाव भिडिअ नुबाय थानो मोनगोन बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर स' जोंना गभर्नमेन्टआनो बे पाबजिखौ बेन खालामबाय अब्ला बे पाबजिया जोंनि हादराव माबोरै फैफिनगोन बेनो जोंना गिदिरसिन सोंलुआ नङा होमब्ला लोगोफोर स' बे पाबजिया कमप्लिटलि चाइनिसनि नङा नोंथांमोना जायफोरा पाबजि गेलेयो बेखौ मिथिखागौ बे जोंना साउथ करियानि मोनसे कम्पानि ब्लु हल स्टुडिअ मुंनि मोनसे कम्पानिनिसो बे पाबजि गेमा आरो नोंथांमोना मिथिगौना 2017 मायथाइयाव बे पाबजिखौनो चाइनिस कम्पानियाबो बेन खालामखांबाय औ लोगोफोर नोंथांमोना थिगखौनो खोनादों 2017 मायथाइयाव बे पाबजिखौनो चाइनिस कम्पानिया बेन खालामदोंमोन बेनि उनावसो बे टेनसेन्ट जायखौ नोंथांमोना दा गेलेगासिनो मबाइलाव बे टेनसेन्टआ बे चाइनिस कम्पानि जोबोद गिदिर चाइनिस कम्पानि बे पाबजिखौ माने पाबजिजों पार्टनारशिप खालामनानै एसे मडिफाइ खालामनानै गेमखौ चाइनायाव लाबोफिनो आरो लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना बे कम्पानिया पाबजि कम्पानिया बेसेबां रां खामायदोंमोन थांनाय बोसोराव 2019 मायथाइयाव बिसोरो 1.3 बिलियन डलार मुलुगनाङै खामायदोंमोन बेखौ जोंना इन्डियानि रुपिसाव कनभार्ट खालामोब्ला 9,523 करोड़ लोगोफोर नोंथांमोना थिगखौनो खोनादों 9,523 करोड़ आरो बेनिनो 1,500 करोड़ फैसाया जोंनि भारत हादरनिफ्रायनो बिसोर खामायदोंमोन औ लोगोफोर 1,500आनो 9,500नि 1,500खौनो जोंनि हादरनिफ्रायनो मोनदोंमोन आरो बे भारत हादरनि 1,500 करोड़ रांखौ बांसिन चाइनानि टेनसेन्ट कम्पानिया मोनोमोन मानोना भारत हादराव जोंना बांसिनै मबाइल भार्जनआ सोलियो आरो बे मबाइल भार्जनखौ बिसोरो बे टेनसेन्ट कम्पानिया चाइनिसनिया दिहुनदोंमोन स' बे जोंना रिजनमोन गभर्नमेन्टआ बेखौ बेन खालामनायनि मानोना जोंना चाइनाजों दावहा जाहां जागासिनो बर्डाराव जेरै थासारि सोलिगासिनो बेखौ नायनानैनो जोंना बेखौ बेन खालामनाय जादों आरो बिसोरो खोनानाय बादिब्ला खायसे डाटाफोरखौबो बिसोरो लिक खालामदोंनो जोंनि हादरनि सुबुंफोरनि बेनिखायनो बेखौ बेन खालामनाय जाबाय लोगोफोर स' लोगोफोर गिदिर सोंलुआ बेसो जाय मोनसे हादर जोंनि इन्डिया हादरनिफ्रायनो 1,500 करोड़ रां खामायो अब्ला मा कम्पानिया लुबैगोन बे फैसाखौ लस खालामनो थाखाय जोंनि इन्डिया हादराव बेन जानाय लोगो लोगोथ' बे फैसाखौ बिसोर मोनला स' सोर कम्पानिया लुबैगोन दा चाइनिस कम्पानिया लुबैबाबो बिसोर जेबो खालामनो हाया मानोना पाबजिया चाइनिसनि नङानो जास्ट बे पाबजि मबाइलखौ बिसोरो पाबजिजों बिदि पार्टनारशिप डिल खालामनानैसो दिहुननाय टेनसेन्टआ स' बे पाबजि कम्पानिया लुबैगोन नामा जास्ट साउथ करियानि बे ब्लु हल स्टुडिअ पाबजि कम्पानिया बिसोर लुबैगोन नामा कि 1,500 करोड़खौ जों लस खालामसै होननानै लुबैया स' बे पाबजि कम्पानिया लोगोफोर बे टेनसेन्ट चाइनानि जा टेनसेन्ट जाय पाबजि मबाइलखौ दिहुनदोंमन मडिफाइ खालामनानै मानोना साउथ करियानि बे कम्पानिया जोंना पिसि भार्जनखौल' दिहुनो बेनिखायनो बे टेनसेन्टआ मबाइल भार्जनखौ दिहुनदोंमोन स' बिसोरजों जोंना पाबजिया माने पाबजिनि मेइन कम्पानिया पार्टनारशिपखौ सिफायोब्लाबो बिसोरा जेबो लस जाया लोगोफोर मानोकि बिसोरनिया फैसाया पिसि भार्जनजोंसो बांसिन फैखायो पिसि भार्जनासो बिसोरनि स' मबाइल भार्जनखौथ' टेनसेन्टनो बांसिन फैसाखौ होखानांगौ जायो स' बेनिखायनो पार्टनारशिपखौ सिफायोब्लाबो टेनसेन्टआसो बांसिनै लस जागोन मानोकि मबाइल भार्जना गैयाबोला बिसोरना फैसायानो फैखाला आरो मबाइल भार्जनखौ बांसिन जोंना इन्डियायावनो इउज खालामो आरो इन्डियानो बांसिन इउजार्स पाबजिनि स' लोगोफोर बिदि सिटुएसनाव बिदि थासारियाव बे चाइनिस कम्पानि टेनसेन्टआसो दोबोलांगोन
बे पाबजिनि मेन कम्पानियाथ' जेबो जाया बिसोरो अब्लाना पार्टनारशिपखौ सिफायनानै गुबुन जोंना बिदि गेमिं कम्पानि दङ गेम लफ नोंथांमोना गेम गेलेयोबा मिन्थिगौ जानांगौ गेम लफ बे कम्पानिफोरजों डिल खालामनो हागौ जाय चाइनिज कम्पानि नङा लोगोफोर अब्ला बिसोरजों डिल खालामनानै बिसोर पाबजिखौ इन्डियायाव लाबोफिननो हागौ आरो पाबजिया बिदि आगान लागोना जोंना सियरखा आं बुंदों लोगोफोर नोंथांमोनाबो सानना मोनखाबाय जानांगौ पाबजिया बिदि आगान लागोना सियरखा मानोखि 1 बोसोरावनो 1500 रांनि 1500 खररसो दे 1500 रां नङा लोगोफोर 1500 खरर रांनि बे फैसा फैनायखौ सोर लाबथानो सानगोन लोगोफोर नङा होमब्ला अब्ला लोगोफोर जोंना बे खोथाया रोखा जाबायदि बे पाबजिया गुबुन मोनसे गेमिं कम्पानिजों बिसोरो पार्टनारशिप खालामनानै सरजाबनानै जोंनि हादोरावबो पाबजिखौ लाबोफिनगोना जोंना रोखासै मानोना 2017 मायथाइयाव पाबजिया चाइनायाव बेन जाबाय आं नोंथांमोननो खिथाखांखाबाय नाथाय बिब्दिनो बिसोर चाइनिज कम्पानिजोंनो पार्टनारशिप खालामलायनानै पाबजिखौ चाइनायाव लाबोफिनबाय दा स' बिब्दिनो जोंना भारत हादरावबो गुबुन मोनसे गेमिं कम्पानिजों सरजाबनानै बिसोर पाबजिखौ लाबोफिनगोना सियरखा सियर लोगोफोर मानोना जोंनिया रियेल पाबजि कम्पानिया बेन जायाखै बेनिखायनो लोगोफोर पाबजिया इन्डियायाव फैफिनगोना रोखा नोंथांमोना जास्ट धर्ज हमनायनि सम गावनि गोसोखौ हमथा लोगोफोर नोंथांमोना बांद्राय दुखु दाजा दसे सम रेस्ट लाबाय होननानै सानना ला नोंथांमोना माथोखाय दसे सम रेस्ट लाबाय थाथ' साननैसोल' 1 मान्थ 2 मान्थनि गेजेरावनो मोजां खबरा फैगोन आरो मोजां खबरा फैब्ला नोंथांमोना मिथिखागोन आरो जोबथियाव नोंथांमोनखौ आं मोनसे जोबोद गिदिर इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव बुंनो सानो नोंथांमोना दा जायफोरा आंखौ गाज्रि मोनदों माने जायफोरा पाबजिखौ बेन जाजानो लुबैदोंमोन बिथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ स' बिथांमोनखौ आं बुंदों जाय माने पाबजि गेलेग्राफोरा 50,000 20,000 फैसा गारनानै जुदि बिथांमोना गेमिं लाइनाव गावनि केरियारखौ दानो गोसोब्ला बेहाय मा गाज्रिनि खोथा दं लोगोफोर जोंनि बर' हारिया जेरैथिंबो दावगानांगोन 50,000 गारनानै बिथांमोना जुदि सासे मोजां गेमार जानो हायोब्ला आरो जोंनि बर' थासारियाव माबायदि दा बार बारगासिनो माबायदि बारहावा जागा सोलिगासिनो बेनि सोमोन्दै आं थांनाय भिडिअआवसो बुंदोंमोन नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव लिंकआ दं थांनानै नायहैथां जोंनिया गभर्नमेन्ट साख्रिनि खिथु-खिथुल' खारनायखौ जोंना सोलोंगासिनो बर' सुबुंफोरा नाथाय गभर्नमेन्ट साख्रियाल' जिउ खुंनायनि राहा नङा बेखौ आं बार बुङो आरो नोंथांमोना आंखौ पाबजि गेलेग्रा साननो हागौ आं पाबजिखौनो गेलेबावा लोगोफोर अब्ला आंखौ गाज्रि मोनना जेबो लाब गैया आरो बिथांमोनखौ सापर्टसो खालाम बिथांमोना इउटिउब चेनेल दंबा बिथांमोनखौबो सापर्ट खालाम जोंना सासे मोजां गेमार बर'आ माने जेरैथिंबो दावगानांगौ बेखौनो आं लुबैयो मा गेमारल' जोंना माउन्टेन क्लाइम्बार नांगौ बिजनेसमेन नांगौ सब नांगौ जोंना बर' हारियाव बे गभर्नमेन्ट साख्रि डक्टर इन्जिनियारजोंल' जेबो जाया जोंनि बर' हारिया जेरैथिंबो दावगाथों बेखौल' आं लुबैयो जै बर' हारिनि